ज' जानायनि हमथाग्राया हाग्रामा महिलारियानो ज' जानायनि समस्याया बेखौ हमथानायनि जाहोयैनि खार'ना आरो समस्याया हाग्रामा महिलारियानो रायजो राजाफ्रा बेखौ गोसोआव ला बिनि थाखायनो बे ज' जानाया जायाखै आरो आङो खावलायो मैया जुदि बुंमारदोंब्ला हाग्रामा महिलारिया नोंथाङा क्लियार खालामनानै हो जे एबसु प्रेसिडेन्ट डिफेन्ड बर'जों खाम्फा बरगयारिजोंल' थाङामोन ना बेवहाय सोर सोर दंफायोमोन मानो बुंथ्राथालाय मा खोथा दोनखोमानो नागिरदों इउपिपिएलनि सेनियर नेताफोर बिपिएफनि सेनियर नेताफोर एबसुनि सेनियर नेताफोरनि गेजेराव रायलायबाय दा आल्टिमेट बुजाबुजिखौ खालामगोन इउपिपिएलनि हेड प्रमद बर' आरो बिपिएफनि हेड हाग्रामा महिलारि मोननै मोनथाम मिनिं थानाय माने एम्बिगिउवास क्लियारिटि गैया जायफोरखौ लानानै जोंनि रायजो राजाफ्रा बुजिनोबो माबा गैया ओरैसो सानफ्लांनो हागौ है माथो हाग्रामा महिलारियाथ' क्लियारलि बुंथारदों गावथ' ज' जानायखौनो लुबैयोनो ज' जानायनि हमथाग्राया हाग्रामा महिलारियानो ज' जानायनि समस्याया बेखौ हमथानायनि जाहोयैनि खार'ना आरो समस्याया हाग्रामा महिलारियानो रायजो राजाफ्रा बेखौ गोसोआव ला बिनि थाखायनो बे ज' जानाया जायाखै आरो आङो खावलायो मैया जुदि बुंमारदोंब्ला हाग्रामा महिलारिया नोंथाङा क्लियार खालामनानै हो जे एबसु प्रेसिडेन्ट डिफेन्ड बर'जों खाम्फा बरगयारिजोंल' थाङामोन ना बेवहाय सोर सोर दंफायोमोन मानो बुंथ्राथालाय मा खोथा दोनखोमानो नागिरदों जोंखौ बुङो जे डिफेन्ड बर'जों आरो खाम्फा बरगयारिजों प्रमद बर'खौ गावजों माबानांगौ सरजाबनांगौ रायलायनो होनांगौ येस जोंना खावलायनाया बेनोमोन जे जोङो जोंनि लेभेलाव रायलायबाय इउपिपिएलनि सेनियर नेताफोर बिपिएफनि सेनियर नेताफोर एबसुनि सेनियर नेताफोरनि गेजेराव रायलायबाय दा आल्टिमेट बुजाबुजिखौ खालामगोन इउपिपिएलनि हेड प्रमद बर' आरो बिपिएफनि हेड हाग्रामा महिलारि गतिके जों बे खोथाखौसो खावलायनो थांदोंमोन जे नोंथांमोनहा सानैजों जिरायदो दा बे जिरायनो होनायनि आगोलावनो बिथाङा आंनि सायाव मा बुंखो बियो रायलायनायनि अखानायैनो आंखौ बुंबाय खाम्फा बरगयारियासो सिफ जानो नागिरदों खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्म दालाय बुंबाय थायाखै जे जोंलायनो बिपिएफ पार्टिनि प्रेसिडेन्ट जानो नागिरदों आरो बिटिसिनि चिफ जानोसो खाम्फा बरगयारिया इउपिपिएलजों रायलायदों दा बेखौ बियो मबाइलाव मानो बुङा मानो सिङाव बेफोरखौ मोबिलाइज खालामबाय थादों आं लायनो रायजो राजाफोर बिटिसिनि चिफ जानोसो आङो इउपिपिएल दोलोजों रायलायदोंनो अब्ला रिहन दैमारिया मानो रायलाया अब्ला रबिराम नार्जारिया मानो रायलाया अब्ला इमानुएल मुसाहारिया मानो रायलाया अब्ला जाहा एक्स प्रिन्सिपाल सेक्रेटारिया मुसाहारि रबिनसन मुसाहारिया मानो रायलाया बिथांमोनहाबो बिटिसिनि चिफ जानोसो इउपिपिएलजों रायलायदोंमोन नामा प्रथम रायलायनायावथ' आं गैबावामोन प्रथम रायलायनायावथ' रिहन दामोन जाहा रबिराम नार्जारिमोनसो ज' बे साब्रै भाइस प्रेसिडेन्टआ रायलायहैदों अब्ला बिसोरो हाग्रामा महिलारिखौ बोखारनानै बिटिसिनि चिफ जानोसो रायलायहैदोंमोन नामा रबिराम नार्जारिया रिहन दैमारिया बे खोथाखौ बिथाङा क्लियार खालामथों आंखौसो माने रायजो राजानि सिगाङाव दा इउपिपिएलआव फैनायनि दाय हमनो थाखाय बे खोथाखौ बुंदों आङो बे खारनावनो इउपिपिएलआव फैदों जे बिथाङा रायलायनायखौबो सुखुवा गावखौनो राजा बायदि दैखांजानो लुबैदों आरो ज' जानायनि कन्डिसनानो हाग्रामाया गावखौ चिफ जानांगौ होननानै 1 नाम्बाराव रिजलिउसन लाजानो लुबैदों